दिनै 2 नबेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव UPPL दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनायनि जोबथा सानाव आरोबाव मोनसे राजखान्थियारि अजद दैखांदों। UPPLनि गाहाया बुंदोंमोन दि सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिजाथि फसंनाय कंग्रेस दोलोआ फानजाबाय। आं खोनादों दि कंग्रेस दोलोनि सुबुंफोरा UPPL दोलोनिफ्राय रां लागासिनो दं होनना बिथाङा दाबि खालामो। आं खोनादों दि सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव कंग्रेसनि सुबुंफोरा UPPL दोलोनिफ्राय जोंनि UPPL दोलोनि भट दाननो थाखाय रां लागासिनो दं। कंग्रेस दोलोआ जोंनि भटखौ खमायनो थाखाय बेबायदि खालामदों। बे उफ्रा बिसायख'थियाव प्रमद बर'आ पुलिस खुंथायखौ बाहायाब्ला सिडली बिधान सभा बियाबाव UPPL दोलोनि बिजाथि सुद्ध बसुमतारीनि देरहानाया रोखा होनना हाग्रामा महिलारिया बुंथियो। थांनाय लकसभा बिसायख'थिनि समावबो UPPL दोलोआ खुंथायजों दावराव-दावसि खालामदोंमोन, जायनि जाहोनाव जोंनि UPPL दोलोआ जेननो गोनां जादोंमोन। मैया बिथाङा सिडलीनि माइनरिटि सुबुं अनजिमा थानाय ओनसोल मजाबारिनि सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जोबथा फोसावदिं मेल खुंनानै UPPLनि बिजाथि सुद्ध बसुमतारीखौ गोबां अनजिमायाव भट होनानै देरहासार खालामनो खावलायो। नैथियाव मणिपुरनि गोजोन गैयै रायजोआव फिन गावलायनाय जाथाय जायो। खौरां एजेन्सि ANIनि बायदिब्ला समबारखालि मणिपुरनि जिरिबामाव मिरुआरि रिजार्भ पुलिस फर्स आरो सुबुं पुलिसजों मोगा-मोगि जादोंमोन। एनकाउन्टाराव 10 उदखारिफोरा जिउ खोमानाङो। मणिपुर पुलिसआ फोसावनाय मोनसे प्रेस बिबुंथिनि बायदिब्ला एनकाउन्टाराव सासे CRPF कनस्टेबलआ जोखोम जायो। बिथाङा दायो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। एनकाउन्टार थावनिनिफ्राय सिगांनिफ्रायनो गोबां हाथियार आरो गलि-बारुद बोखांनो हानाय जादों। बे समावनो हिंसानि उनाव कुकी ज' काउन्सिलआ दिनै फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगासिम आबुं बन्द फोसावदों। बर्डआ दाबि खालामदों दि थार न्याय होनांगौ आरो बिफानारि बिबानगिरिफोरा बे आयदानि सायाव नायबिजिरनांगौ। बे समावनो थासारिखौ नायनानै फैगौ बिथोनसिम जिरिबामाव मोनाबिलि कार्फिउ साबसिनै बिथोन होनाय जादों। थामथियाव मुम्बाइ पुलिसआ बलिउड सुपारस्टार शाहरुख खानखौ बुथारनायनि हुमखि होनायनि दायाव मंगलबारखालि छत्तीसगढ़नि रायपुरनिफ्राय सासे उखिलखौ हमदों। फैजान खान मुंनि हमजानाय सुबुङा बिथांनि मुङाव रेबथुमजानाय फन नम्बरमोन, जायखौ बाहायनानै फावखुंगुरखौ हुमखि होनाय जादोंमोन। मुम्बाइनि मोनसे हानजाया फन नम्बरखौ ट्रेक खालामनानै बिथांखौ हमदोंमोन। थांनाय सप्तायाव मुम्बाइ पुलिसआ शाहरुख खानखौ बुथारनायनि हुमखिनि सायाव नायबिजिरनाय जागायदोंमोन। नायबिजिरग्रा हानजाया 7 नबेम्बराव रायपुराव थांदोंमोन आरो फैजान खानखौ सोंथि सोंनो थाखाय लिंहरदोंमोन। रायपुरनि बायदिब्ला गागि पुलिस सामलायगिरि संतोष सिंह फैजानखौ पान्डौरी पुलिस थाना ओनसोलाव हमनानै दोननाय जादों। सोंनाय फिननायाव फैजानआ दाबि खालामदोंमोन दि बिथाङा बावैसो गावनि फनखौ खोमादोंमोन आरो 2 नबेम्बराव रायपुरनि खामारदिन पुलिस थानायाव गोमानायनि खौरां होदोंमन। पुलिसआ दा बे दाबिनि सोंथिखौ नायबिजिरगासिनो दं। बे सिगिनाया थोंजोङै बिथांजों सोमोन्दो दं ना सोरबा गुबुना कलनि थाखाय बिथांनि फनखौ बाहायदोंमोन नामा बेखौ नायबिजिरगासिनो दं। मुम्बाइ पुलिस मावख'गिरिफोरा फैजानखौ ट्रानजिट रिमान्डखौ रैखा खालामनो थाखाय रायपुर बिजिरसालियाव दिन्थिनो थांखि खालामदों, जाय बिथांमोनखौ आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय मुम्बाइआव लांनो हागोन। बेखौ नोजोर होनो गोनां दि सलमान खानआ लरेन्स बिश्नयनि टीमनिफ्राय गले-गले बुथारनायनि हुमखि मोनबाय थादों। दा बयबो सलमाननि लोगो शाहरुख खाननि खाथियाव फैनाय बुथारनायनि हुमखिखौ लानानै जिंगा सिदों। ब्रैथियाव नक्सल गोहोम गोलैनाय बिजापुर जिल्लायाव नक्सलिफोरा सासे पुलिसनि खौरांगिरि होनना सन्देहआव सासे गामियारि सुबुंखौ बुथारदों। बे जाथायनि नक्सलिफोरा मोनसे सुबुंनि बिजिरसालिनि गेजेरजों खालामदोंमोन। बैरमगर पुलिस थाना ओनसोलनि जाथाय होनना खौरां मोननाय जादों। बबेखानि बे केसनि मावख'आरि रोखा खालामनायखौ दासिमबो होनाय जायाखै। मोन्नाय खौरांनि बायदिब्ला नक्सलिफोरा समबारखालि हाग्रा ओनसोलाव मोनसे सुबुं बिजिरसालि गायसनदोंमोन। बिथांमोनहा मधवारानि थागिरि माधबी दुलारुखौ पुलिसनि थाखाय सासे आन्दोनि खौरां होग्रा महरै खामानि मावनायनि दाय होदोंमोन आरो बिथांखौ बुथारदोंमोन। बैरमगढ़ एरिया कमिटिनि नक्सलिफोरा गामिनि सुबुंखौ बुथारदोंमोन। बिनि सिगाङाव नक्सलिफोरा सुबुंफोरनि बिजिरसालियाव पुलिस खौरां होग्रानि दाय होनानै सा 4-5 गामियारिफोरखौबो बुथारदोंमोन। बेनि सिगां नक्सलिफोरा बिजापुराव बेफोरबादि गाग्लोबनायखौ खालामखांबाय। आगस्त 2024 मायथाइयाव नक्सलिफोरा बैरमगढ़ पुलिस थाना ओनसोलाव जयपुर गामिनि खाथियाव मोनसे सुबुं बिजिरसालि खुंनानै सितु मधवीखौ बुथारदोंमोन। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव
दिनै फुङाव मोनसे पुलिस हानजा ओनसोलाव दैथायहरनाय जादोंमोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।